Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आं गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जासिम हरग्रोबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैहाय मोनसे टपिकनि बागै आरो सावरायनो फैलायबाय लोगोफोर। बेनो जाबाय माने अनलि फर लेडिस आरोना लोगोफोर बे भिडिअआ। हौवाफोरा नायाब्लाबो जागोन, स्किप खालामलांबाबो जागोन। माने बेयो जाबाय जों हिन्जावफोरनि मोनसे प्रब्लेम आरोना, देहानि प्रब्लेमनि बागै आं सावरायनो सानदों, जेखौ आङो एक्सपिरियेन्स खालामनानै मोनदों। आं बेखौनो आंनि माने आइजो लोगोफोरजों शेयार खालामनो लुबैनानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। जे जोंनि ब्रेस्टआव जायो आरोना लोगोफोर, बेयो सिस्ट होननानै बुङो इंलिसाव। ओमफ्राय जोंनि बर'आव मा होनो आं बेखौ दाबो मिथिया। माने जोंनि आहाराव जायो आरोना बेयो, बे प्रब्लेमा। फिसा करि बादामफोर बायदि मोनसे दुलुलुर बुस्थु सोमजियो आरो जोंनि बक्सआव आरोना, साइडआव मा होनो बेयो जिखिनि पार्ट दङ ना, निप्पल खिनिनि पार्टआव जायो आरो बेयो। ओमफ्राय बे बुस्थुआ आंनावहाय 6 मान्थसोनि सिगां बे बेरामाव आं भुगिनांदोंमोन आरो माने। ओमफ्राय बेखौ आङो ट्रिटमेन्ट लानानै आङो हामदों आरो लोगोफोर। आङो फार्स्ट एल'पेथिक डक्टरनाव थांदोंमोन। एल'पेथिक डक्टरा आंखौहाय थिनदोंमोन आरोना सन'ग्राफि खालामनो थाखाय। सन'ग्राफिबो खालामनो हायो जोङो बक्सखौ। ओमफ्राय मेम'ग्राम होननाय मोनसे दङ, बेबो बक्सखौनो नायग्रा, एग्जामाइन खालामनानै नायग्रा आरोना, बेखौ खालामनो थिनदोंमोन। नाथाय आङो गिनानै खालामाखिसै आरो बेफोरखौ जेबो खालामालासिनो ओरैनो आङो सिम्पोलैनो हमिय'पेथिनि ट्रिटमेन्ट लाबाय आरोना लोगोफोर। हमिय'पेथिनि डक्टरनाव आङो थांबाय, सिमटम्सफोरखौ खोन्थानानैहाय बे हमिय'पेथिकनि डक्टरा आंनाव मुलि हरबाय आरोना। ओमफ्राय मुलि हरनायजोंनो आङो किउर जाबाय। माने 1 मान्थनि कर्स हरदोंमोन, बेजोंनो दा किउर जानानै आङो दायो जाखांफिनासै आरो आङो दा मोजाङैनो मोजां हामबाय आरो किउर जाबाय आरोना बे बेरामनिफ्राय। ओमफ्राय बेबायदि जों हिन्जाव मानसिफोरनाव जायोना, बुहुत मानसिनावनो जायो। खायफा बायदिया लाजियो, लाजिनानै खोन्थानानै लाया। ओमफ्राय बेखौ लाजिनायनि जेबो गोनांथि गैया लोगोफोर। बेयो जोंनि मोनसे देहानि अंगसो, आरो बे जोंनि हिन्जावफोरनि थाखाय बुहुत जोथोन लानांगौनि खोथा आरोना, जोंनि दायित्त' जे जोङो जोंनि आहारखौ जों जोथोन लानांगौ। माने आरो एभ्रि मान्थ जोङो बेखौ एग्जामाइन खालामनांगौ आरो कि जोंनि आहारा मोजाङै दंना गैया, माबाफोर जादों नामा, डिसकालार जादों नामा, ओमफ्राय मा होनो रेडनेसफोर जादों नामा, स्वेलिं जादों नामा, पेइन जादों नामा, डिसकम्फर्टनेस जादों नामा, बेफोरखौ जोङो थाल लानांगौ आरोना। थाल लाब्लासो जोङो मिथिगोन आरो जोंबो थाबैनो किउर खालामनो थाखाय ट्रिटमेन्टबो लानो हागोन। सोरबाफोर जुदि बेफोरबायदि जादोंबा अननानै आंनो कमेन्ट्सआव लिरनानै हर, आरो जेबो गिनो नाङा। नोंसोरो सिम्पोलैनो ट्रिटमेन्ट लानो हागोन, जेबो गियालाबानो। हमिय'पेथिक ट्रिटमेन्टजों किउरेबोलथार आरोना, 100% किउरेबोल, जेबो गिनांगौ खोथा गैया। बाट एल'पेथिक डक्टरफ्रा थिनो आरोना, सोरबा अपारेसन बा माबा माबि खालामनो थिनो। ओमफ्राय थेवबो गिनाय मोनोना, अपारेसन खालामनाय मानाय होनबाथाय खोनाब्लानो बोरैबा मोनो। बेनि थाखायनो जेखि गिदिर बेरामानो जाया मानो, खिन्थु आङो ओरैबायदि फोथायनाय दङ हमिय'पेथियाव थांब्लानो आं माने हामगोन होननाय मोनसे फोथायनाय दङ आरो आंहा। बेनि थाखायनो आङो बे खेथ्रआवबो आङो हमिय'पेथिनिजोंनो आङो ट्रिटमेन्ट खालामबाय। ओमफ्राय मोजांबो जाबाय, दिनैसिमबो दायो दा जेबो प्रब्लेम गैला। खिन्थु बे बुस्थुआ जायोबा एसे गोजा कालारनि मोनसे दुलुलुर जायो आरो जिखिनि जायगायाव जादों बेयाव सार्कोल बायदि गोजा रेड कालार जायो। ओमफ्राय दांनो हाया आरोना, बेखौहाय टाच खालामनो हाया, सायो आरो पेनफुल जायो। बे पेनफुलाबो थाबाय थाया, खोब थायोब्लाबो गोदान फार्स्ट टाइम सोमजिजेननायाव बियो सप्तासेसो रेड कालार जानानै सायो आरोना। सानाय थाल मोनखागोन नोंथांमोना जायोब्ला, सायो। सानायनि उनावहाय सानायाबो सानाय गैया जालाङो आरोना। ओमफ्राय जेब्ला सानाया गैला अब्ला बेवहाय इखिनि इदि साइजनि सेम आरो बादाम रोखोम दुलुलुर करि जायो आरो बेयो निप्पलनि सेराव जायो आरो बे बुस्थुआ सिस्ट होनो आरो इंलिसाव। ओमफ्राय बे जाबाथाय नोङोथ' मोजां मोनला, सुखुवा मोनो। ओमफ्राय बेरामखौ माने नोंसोरो बेलेग बेराम होननानै साननो नाङा, बक्सआव जादों होननानै नोंथांमोना गिनो नाङा आरो। आइजो नोंसोरो गिनो नाङा, बेयो सिम्पोलसो, जेबो गिनांगौनि बेराम नङा,
हामो किउरेबोल आरो ओमफ्राय जुदि गोबाव सम नोंथाङा जुदि लाबाय थायोब्ला आरो फोसाबनोबो गोबाव सम लायो नालाय बेनि थाखायनो जुदि सोरबाफोर जायोब्ला एसे थाबैनो नायजाब्ला थाबैनो किउर जायो आरो जे गिनांगौ अपारेशन खालामाबा जाया बेफोरबायदि नङा आरो एकदम मुलिजों 100% किउर जाथारो आरो आं एकदमबारे फोथायनाय दङ हमिय'पेथिजों आरो बेयो जोंनि दायथ' जे जोंनि देहाखौ जों जोथोन लानांगौ आरो मस्टलि जोंनि बेखिनिखौ जों बहुद जोथोन लानांगौ दे बे बयबो केयारफुल था आरोना गाव गावनि देहाखौ एक्जामाइन खालामबाय था आइजोफोर स' नोंथांमोना सोरबाफोर जानाय दङब्ला आङो कमेन्ट्सआव सोंहर ओरैनोथ' गायनकलजिस्टफोरनावबो टेस्ट खालामहैनो हायो टेस्ट खालामनानै नोङो एल'पेथिकनिबो जानो हाबाय नोंनि गोसो बायदि ट्रिटमेन्ट लानो हाबाय ओमफ्राय हमिय'पेथिकनिबो जानो हाबाय आरो खिन्थु हमिय'पेथिजोंहाय नोंहा जेबो गिनांगौ गैया आरो सहसैनो मोजाङैनो हामो आरोना जास्ट एसे धैर्य थानांगौ स' बेनोमोन नोंथांमोनजों आङो एक्सपिरियेन्स जानायखाय आं बे बुस्थुखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय माने आंनि लोगो नोंथांमोन बहुतानो आंनि भिडिअस नायग्राफोर दङ बिसोर जुदि नायोब्ला मिथिगोन ना आरो सोरबाफोर लोगोफोर जुदि जानाय दङब्ला बिसोरनो खोन्थानो हागोन जे बियो जेबो गिथावना बेमार नङा जोंनि बक्सआव अनेकथा किसमनि अनेक बेराम जायो नालाय बे जेबो गाज्रि बेमाराल' जायो बे नङा लोगोफोर सिम्पोल किउरेबोल फिसा फिसा बेराम जायो बेयाव माने बेयाव बहुद रोदा फिसा फिसा थायो नालाय जोंनि बक्सआव ओमफ्राय बे रोदानि थै खारनाय एखमबा दुखु मोननाय मानाय थायोना बे खारनाव जायो आरो बेफोरो गथा जायो आरो उनावहाय मुलिजोंनो बियो गलिलाङो आरो जेबो गिनांगौ गैया नोंथांमोन सोरबा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक्स कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे शेयार खालामनानै हो जायफोर मिथियाखै बिसोर मिथिब्ला बिसोरनि थाखाय हेल्पफुल जागोन ना दे होमबा लोगोफोर